हेलौ रायजो राजा नोंथांमोनखौ आङो मिनिया बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों रोजा रोजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ आङो जासिहरग्रोनाय थाबाय। बे बेलासि समनि गेजेराव नोंथांमोना जाय बिथांमोना आंनि चेनेल नायगिरि बिथांमोन, दिनै आंनि चेनेलखौ मोजां मोनग्रा सुबुंफोर, मिनिया बर' इउटुब चेनेलनि जानानै रायजो राजा नोंथांमोनखौ गासैखौबो गेदेर उन्दै आबै आबौ आदै मादै आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आङो जासिहरबाय। दिनै आंनि मिनिया बर' इउटुब चेनेला दिनैसिमाव नोंथांमोननि अननायाव 1K साबस्क्राइबार खालामनानै होनायनि थाखाय आङो रायजो राजा नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि फेमिलिनिफ्राय लानानै आङो नोंथांमोनखौ अननाय आरो सिबिनायखौ जासिहरो आरो बेबायदिनो आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलखौ बेफोरबायदिनो अनलांबाय थागोन होननानै आङो आसा आरो भरसाखौ मिजिंथिनाय थाबाय। रायजो राजा नोंथांमोना आंनि चेनेलखौ जेन नायनानै होबाय थायो आरो जाय बिथांमोना दिनैसिमावबो साबस्क्राइब खालामाखै, अननानै रायजो राजा नोंथांमोना जेन साबस्क्राइब खालामनानै लायो, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लायो, जाहाथे आङो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोननियाव सिगांग्रो नटिफिकेसन सहैहोनो हायो। आरो आंनि मिनिया बर'निफ्राय बेखौनो आङो खावलायनाय आरो नोंथांमोना बेफोरबायदिनो आंनि चेनेलखौ गोबाव सम जेन अनलांबाय थागोन होननानै आङो आसा भरसा आरो मिजिं थिनाय थाबाय आंनिफ्राय। दा जाय बिथांमोना आंनि चेनेल नायगिरि नोंथांमोननि अननायखौ आङो माब्लाबाबो बावनो हानाय नङा। आंनि मिनिया बर'निफ्राय आङो माब्लाबाबो बावनो हानाय नङा। नोंथांमोन, आङो दिनै आंनि चेनेला खुलिनाया आङो डेटखौ आङो एसेग्राबलि गोसोआव गैले लोगोफोर। अनलि आङो 3 मासल' जादों आङो खुलिनानै, बावाखै। मैया दाखालसो होननानै बुंजायो 3 मासाथ' लोगोफोर। दा बेनिखायनो बे 3 मार्चआवनो आंनि चेनेलखौ नोंथांमोना 1K जाहोनायनि थाखाय आङो नोंथांमोनखौ रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि मिनिया बर'निफ्राय रोजा रोजा आङो थफ्ला आङो नोंथांमोननो अननायखौ आंनिफ्राय जासिहरनाय जायो। आङो बारे आङो जाय बिथांमोना आंनि साबस्क्राइबार नोंथांमोन, आंनि फल'वार्स नोंथांमोन, संकसनिफ्राय सदियासिम आङो आंनि फल'वार्स नोंथांमोनखौ आङो रोजा रोजा आङो बारे आङो खुलुमहरनाय जायो। नोंथांमोनखौ आङो बारे आङो आंनि अननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय जायो। आरो आङो बावनो हानाय नङा। मोनसे जायगानि रायजो राजा नोंथांमोनखौ आङो जे मोनसे जायगायाव 2 नं हाथिमुरा बेप्टिस्ट मण्डलियाव जिनाखि गल्डेन जुबुलि 50 इयार्स एबा 50 बोसोरनि जुबुलि जेनाखि बिथांमोना खुंदोंमोन, आङो बेयावहाय जि जाब्लाबो जायाब्लाबो आंनि जेसेबांनाखि रोंगौथि दङ, आङो बेखौ लानानै आङो बिथांमोननि डेक'रेसन बानायनायफोरखौ आङो होदोंमोन। दा आङो बिथांमोननि बे डेक'रेसन बा गल्डेन जुबुलिनि होनायाव आङो जास्ट माखासे आंनि 1K नांबावगौनि बाहागखौ बिथांमोना बे साननैनि गेजेरावनो बिथांमोना थिखांनानै हरबाय। आङो बिथांमोननि अननायखौ आङो माब्लाबाबो बावनो हाथारनाय नङा। बिथांमोनखौबो आङो माब्लाबाबो बावनो हानाय नङा आरो माब्लाबाबो आङो बावनो हाथारनाय नङा। रायजो राजा नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ नायदोंब्ला अननानै जेन नोंथांमोना शेयार खालामलायनानै होयो। बे गल्डेन जुबुलिनि डेक'रेसन साजायनायफोरनि भिडिअफोरखौ जाय बिथांमोना आंनि साबस्क्राइबार बिथांमोन, नोंथांमोना जेन आरो शेयार खालामलायनानै होयो। गावनि आंगो लोगो सासे बर' फिसानि सासे इउटुबार होननानै
दा आङो बेखौनो रायजो राजा नोंथांमोननिसिम रोजा रोजा गेदेर उन्दै साफ्रोमखौबो आङो अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। स' थेंक इउ, गोजोननाय थाबाय।